खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ छत्तीसगढ़नि सक्ति जिल्लायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। मिथिनो मोननाय जादों दि बेदान्ता पावार प्लान्टआव मंगलबारनि सानजौफुआव एबा मैया मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो। खौरां मोननाय बायदिब्ला पावार प्लान्टआव गिख्रंथावै बेफ्रुनायाव सा 14 मावथिफोरा जिउ गोमायो। फारसेथिं सा 30निबो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों आरो बिसोरखौ गोब्राब हालोदाव जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिनिफ्राय मोननाय खौरां बायदिब्ला मंगलबारखालि सानजौफुआव सिंगुद्राय गामिनि बेदान्ता लिमिटेडनि पावार प्लान्टनि बयलार टिउबआव बेफ्रुदोंमोन। सक्ति जिल्लानि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट प्रफुल्ल ठाकुरा बुङो दि सा 14 मावथिफोरा दासिम जिउ गोमाबाय आरो सा 30निफ्राय लानानै 40 सुबुंफोरा जोखोम जादों। बे जाब्रबथायनि खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि खुंथाय आरो पुलिसनि हान्जाया जाथाय जायगायाव सहैयो आरो रैखाथि होनाय खामानिखौ जागायो। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ रायगड़नि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। गोजाम बोसोर जोबनायनि संक्रान्ति सानाव रोजा रोजा सुबुंफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बावखुंग्रि हाजोआव गाखोफैदों। देश विदेशनि दावबायारिफोरजों लोगोसे बर'नि मुंदांखा इउटुबार बि-बयसआबो बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लादों एबा गाखोदों। नाथाय बि-बयस बिथांनि मोनसे दुखुनांथाव खौरां फैदों। मिथिनो मोनदों बिथाङा मैया बावखुंग्रि हाजो गाखोनायाव जोखोम जादों, जेराव गावनि समाजारि बिजों फेसबुक एकाउन्टआव फोसावनाय नुनो मोनदों जोखोम जानानै थै गनाय। नाथाय बिथाङा मानो हरखाबै बेबादि जाखो? मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला इउटुबार बि-बयसआ गावनि मोनसे गोदान ब्लगनि एबा भिडिअनि गेजेरजों बावखुंग्रि फेस्टिभेलाव थांनानै भिडिअ लाहैदों। लोगोसे हाजो गाखोनायाव बिथाङा माखासे दुखु मोनदों। बेराफारसे गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंजालांबाय खुंगा 13थि बावखुंग्रि फोरबोआ बिटिसि सोरखारनि बानजायनायाव आरो हारिमु, गेलेमु आरो दावबायारि बिफाननि हेफाजाबजों लोगोसे बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनि मददजों 12 अक्ट'निफ्राय लानानै 14 अक्ट'सिम एबा मैयासिम रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजाबाय। बावखुंग्रि फोरबोआ बिटिसिनि क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव खुंफुंजालांबाय। बावखुंग्रि फोरबो जोबथा बुब्लियाव रोजा रोजा सेंग्रा सिख्लाफोर, गथ' गथाय, बोराइ बेन्थ' गासैबो मैयानि जोबथा सानाव हाजो गाखोनायखौ नुनो मोनदों, जेराव गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो दुलाराय भारत हादरनि आरो गुबुन गुबुन रायजोनि दावबायारि आरो बादायारिफोरजों लोगोसे नरवे हादरनि दावबायारिफ्राबो बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोनदों।
आर्टिस्ट रुंसारि अरुण नार्जारि आरो आशा भोसलेनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आरज गाबदों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारि आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आशा भोसलेनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। देंखो मुलुगाव बिहोमा होलांनानै हरखाबै जिउ गोमालांना बर' माहारिजों लोगोसे हादोरनि बयखौबो दुखु होलांनाय बर'नि मुंदांखा गागि देंखो रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारि आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आशा भोसले बिथांमोननि गोथार जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। धेमाजि जिल्लायाव लानाय बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BKWAC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, UBPOनि गाहाय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि। बे हाबाफारियाव अरुण कुमार नार्जारि आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आशा भोसलेनि सावगारियाव बिबार बावनानै आलारि बाथि फोजोंजेनो वीरेन्द्र कुमार ब्रह्म, सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरिया मख'नो गोनांदि हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, XBLT अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, XNDB इउनाइटेड फरम, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद लोगोसे धेमाजि जिल्लानि बर'नि गासै माहारियारि आफादफोराबो बाहागो लादोंमोन। मोनसे गिख्रंथाव जाथाय मैया रहिंग्या रिफुजिफोर आरो बांलादेशी नोगोरारिफोरजों लोगोसे गासै सा 250 सुबुंफोरखौ लानानै थांनाय गंसे जाहाजआ गिख्रंथावै दैयाव गोदोना गोग्लैनायनि उनाव आन्डामान लैथोमायाव नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। दा इउनाइटेड नेशन्स हाई कमिशनार फर रिफुजिस UNHCR बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। खौरां मोननाय बायदिब्ला खोला बांलादेशनि टेकनाफनिफ्राय फैनाय बे जाहाजआ मालयेशिया फारसे थांगासिनो दंमोन। जेब्ला गोबां बार बारनाय आरो गोबां सुबुं थुबुर गाखोनायनि जाहोनाव बे जाहाजआ गोग्लैयो आरो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो। आरोबाव गोबां सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं। दा रकायान हादोरसायाव सोलिबाय थानाय हिंसाया फैबाय थानाय समाव रैखाथियै फैफिननायनि मिजिंफोरखौ गोमालांदों। फारसेथिं सुबुंथिनि हेफाजाब खमायनाय, रिफुजि बादायाव जिउ खुंनायनि थासारिफोरा जेंना गोनां आरो सोलोंथाइ आरो जिउ खुंनायनि आंखालनि थाखाय रिफुजिफोरखौ लानो थाखाय नारसिनगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। जानो गोथाव नाथाय मोननाया गोब्राब बाथ्राखौ बुंदों MCLA दावबायसा बर'आ। बर' नदि हाग्रामायाव केरादाफिनि मैगंखौ खनसायना लाबोदों MCLA दावबायसा बर'आ। हाजोनि हाग्रा ओनसोलाव मोननाया थारैनो मोनजानो गोब्राब जादों। बर'नि GI टेग मोननो हानाय हाग्रानि मैगं केरादाफिनिखौ गोबां मोननाय जायो बर' नदि वाइल्डलाइफ हाग्रामायाव। आरो मैया फुंनि समाव बर' नदि फरेस्ट मावख'निफ्राय रैखाथियै गार्ड लाना बे मैगं थानाय जायगासिम थांनानै गोबां खनसायना लानानै फैयो होनना खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि बुङो दावबायसा बर' बिथाङा। मख'जाथावदि गंगार हाजो सिमना बर' नदि हाग्रामा सिङाव थानाय तुरिबारि जायगायाव बे केरादाफिनि मैगङा गोबां रज'नानै दं। रानस्राव बोथोरनि उनाव बैसागोनि अखा गोग्लैनायनि सिगांनो बे तुरि रज'ग्रा जायगायाव गोबां रज'ना थायो। मैया मोसौ थुखैनाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंखा जानायनि सिगां बे केरादाफिनि मैगंखौ खनसायना खानानै लाबोयो। माल्टिगालदाब एबा केरादाफिनि मैगंखौ बर'फ्रा जायो होनना GI टेग मोननो हादोंमोन। थारैनो गोबां जायगायाव मोननायनिफ्राय जानगाराव थानाय बे मैगङा हाजोनि हाग्रायावसो रज'ना थानाया साननो गोनां। मैया MCLA दावबायसा बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो खनसायफादों केरादाफिनि मैगंखौ। सनितपुर जिल्लायाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। दिकियाजुलिनि गरमारा फोथाराव गिख्रंथाव बुथारलायनाय जाथाय। जाय जाथाया ओनसोलावनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। मिथिनो मोन्दों बिबथैनि फिसाज्लायानो गोबौ देगार एबा हाथियारजों सुथारो बिमायंनि फिसाज्ला बिदा आरो फंबाय सानैखौबो। जेराव बिबथैनि फिसाज्ला गबिन गवालाया देगारजों सुथारना बुथारबाय सानै फंबाय पुर्ण गवाला आरो जुगेश्वर गवालाखौ। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला हरसे DJ बक्स दामनानै पार्टी खालामदोंमोन एबा पार्टी जादोंमोन गबिन आरो पुर्ण बिथांमोना। पार्टी जानाय गेजेरावनो नांज्लाय खमज्लाय जायो पुर्ण गवाला आरो जुगेश्वर गवाला बिथांमोना। बेनि उनाव फुंनि खोमसि 3 रिंगासोआव गबिन गवालाया बिमायंनि सानै फिसाज्ला पुर्ण गवाला आरो जुगेश्वर गवालाखौ देगारजों सुथारो। आरो मैया कम्पानिनि थाखाय बेंगालुरुआव थांनायनिबो बाथ्रा दंमोन।
बेनि थाखाय थांनाय हरसेयैनो गासैबो लोगोसेनो पार्टिखौ जादोंमोन, नाथाय हरखाबै सोमजियो बुलाय सुलाय आरो गिख्रंथाव जाथाय। जाय गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोमजिनो गोनां जायो। बेराफारसेथिं जाथायजों सोमोन्दो थानाय गबिन गवालाखौ खाबाय होनना पुलिस बिफाना फोरमायदों। मैया मोसौ बैसागु फालिथायनि समावनो गवालपारा जिल्लायाव दुखुनांथावै जावजा बिदा फंबाय दैयाव गबोनानै जिउ खहा। गवालपारा जिल्लानि मरनय पुलिस थानानि सिङाव थानाय बजमाला घाटआव मोसौ बिहु फालिबाय थानाय समनि गेजेरावनो जावजा बिदा फंबाया कृष्ण दैमायाव गबोनानै जिउ गोमायो। थैनाय गथ'फोरनि मुंखौ थाखो 9 नि फरायसा देबाशिष नाथ आरो दीपांकर नाथ होनना मिथिनो मोन्दों। सानैबो टेंगाबारि गामिनि निसिमहन नाथनि फिसाज्ला होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सानैबो बिदा फंबाया दोरोङारि गुरु बिहु फालिनानै दैमा रुगुङाव मोसौ मैसोखौ थुखैनो लानानै थांदोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे समावनो बिसोर गोथौ दैयाव गोग्लैना गबयो। उनाव जायगानि थागिबिफोरा SDRF नि मावथिफोरजों लोगोसे रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायो आरो गोथै सहफोरखौ थैना थानाय थासारियाव बोखांनो हायो। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि कृष्ण दैमायाव आयेन बेरेखायै बाला जावनायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जानो हमदों। हेंथा महरै बिथांमोना आयेन बेरेखा खनिनि हाबाफारिनि हेंथायै गोख्रों संदाननाय आरो दुखुगोनां नखरखौ खहा सुफुंनांगौनि थाखाय कृष्ण मरनय फोनांजाब लामाखौ होथेनो थाखाय खावलायदों। भुगिनांनाय नखरा 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 नि मिस बावखुंग्रि 2026 बिमुंखौ जाखांफुनाय लाइमोन महर दिन्थिगिरि सन्जना गयारिया देरहासार जानो हादों। मख'जाथावदि 13थि बावखुंग्रिया मेहेरगोनाङै खुंफुंजागासिनो दङ। गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों आरो दिनै गोबांथार दावबायारिफोरखौ हाजो गाखोनाय नुनो मोन्दों। गेलेनाय बिथिं आरो हाजो गाखोनायाव बाहागो लादों गोबां जायगानिफ्राय फैनानै दावबायारिफ्रा। रायजोआव साइबार क्राइमफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दं, जेराव साइबार क्रिमिनेल नेटवर्कआ गोबां आदब खायदाजों बेंक एकाउन्टनिफ्राय गोबां सुबुंनि रांखौ खावगासिनो। बेबादिनो खायसे सुबुंफोरखौ थगाय थसि खालामनानै रां लुथिनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो बरपेटायाव पुलिसआ साइबार क्राइमजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ नोगोद रांजों लोगोसे खायो। हमजानाय 3 दायनिगिरिफ्रा फारियै राजु आहमेद, जाहिद आलम, चुपिल्लाहा। बिसोरनि गेजेराव राजु आहमेदनि न'आ हाउलीनि हाटीजानाव, जाहिद आलमा मैरामनि आरो चपिउल्लाहनि न'आ जसीहाटीपारायाव होनना सिनायथि होदों। मख'जाथावदि बरपेटानि क्राइम ब्रान्चनि उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट सुमिरन बैश्य आरो बरपेटा रड पुलिस थानानि पुलिस अफिसार श्यामल ज्योति सयकियानि दैदेननायाव पुलिसआ 3 दायनिगिरिफोरखौ बरपेटा रडआव थानाय स्टेट बेंकनि मोखाङाव हमनो हायो होनना फोरमायथिदों। तेलेंगानानि चंगारेड्डी जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय खौरां मोननाय जादों। जाय जाथायाव सासे गागि पुलिस अफिसारनि थैनाय जाथाया सोराङाव फैदों। एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर थामहिनबा ASI गबिन्द नायकआ मानुर मण्डलाव गावनि आंगो पुलिस पेट्रलिं गारिजों सौग्रावनानै जिउ गोमायो, जायनि जाउनाव ओनसोलारि सुबुंफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 निफ्राय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि हौवाफोरनि रोखोमसे दोरोङारि गानग्रा जि गामसाया 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 नि ओंखाम जाग्रा हलाव नेवसिजादों। मख'जाथावदि समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा भाइरेल जानाय मोनसे भिडिअनि बायदिब्ला पेन्टम मोसाहारि मुंनि सासे लाइमोना 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 नि हाजो गाखोनाय बादायलायनायाव बर'फोरनि दोरोङारि गामसाखौ गाननानै बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। बिथाङा बादायलायनायनि उनाव जेब्ला ओंखाम जाग्रा हलाव हाबदोंमोन, अब्ला बिथांखौ जाग्रा हलाव हाबनायनिफ्राय हेंथा होदोंमोन। हेंथा होजानाय लाइमोना फोरमायथिनाय बायदिब्ला फुडिं इनचार्जजों लोब्बा थानाय सासे सिनाय मोनै सुबुङा जाग्रा हलाव हाबनायनिफ्राय हेंथा होदोंमोन आरो बुंदोंमोन दि गामसाया आब्रुथि गैयै एबा इनडिसिप्लिन। गामसा गानोब्ला ओंखाम मोनजाया, हाफ पेन्ट आरो लंपेन्ट गाननानै फैयोब्लासो ओंखामखौ मोनजागोन होनना बुङो। भिडिअनि गेजेरजों लाइमोन नोगोरारिया गावबो सासे बर' हारिनि सुबुं जानानै बर'फोरनि दोरोङारि गानग्रा गामसानि सायाव बेबादि नेवसिनायखौ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा भिडिअनि गेजेरजों बुंदों दि गामसाया बर' हारिनि सिनायथि, गामसाखौ नेवसिनाया बर' हारि आरो 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 खौ लाजि फोनांनाय जादों।
जों गामसाखौ देखायनो थाखायल' गानाखै, बेयो जोंनि थांनानै थानायनि मोनसे गोनांथार हारिमुवारि बेसाद। हाफ पेन्ट आरो लंपेन्ट गैयि समनिफ्रायनो जोंनि आबै आबौ आरो जों गामसा गाननानै देरबोदों। बेनिखायनो जों गामसा गानो आरो सोनाबारि गाननायखौ बजबना लानो हाया होनना लाइमोना बुंथिदों। थारैनो जाय गामसाखौ गाननायाव दुलाराय मुलुगावनो हेंथा गैया, जाय गामसाखौ हादोरनि जौसिन नोगोरारि बान्था पद्मश्री बान्था आजावनायाव दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव भारतनि हादोरगिरि प्रेसिडेन्ट अफ इन्डियानि सिगाङाव गाननानै देखायनायाव जेबो हेंथा गैया। बे गामसाखौनो दिनै बर'फोरनि ओनसोलावनो 13थि बावखुंग्रि फोरबो 2026नि ओंखाम जाग्रा हलाव नेवसिनाया बर' हारिखौ लाजिफोनांनाय जादों। लोगोसे 13थि बावखुंग्रि फोरबो 2026खौबो गोसोम दागो फोनांनाय जादों। बे जाथायनि सायाव रायजो राजा नोंथांमोना मा फोरमायगोन? थारैनो बे जाथाया गनायथावना? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।